दा हाग्रामा सार माने असान्ति हाग्रामा सार माने थगायसुला हाग्रामा सार माने थगायनायनि MA पास जाय जे APPL हिसाबै जोङो 15टा सिटआवबो जों 15टायावबो गेलेगोन आरो बिनि गेजेराव जों जेरैखि जाया 10टानिफ्राय 12टा मोनगोन आरो जोंनो आसाम सरकार दानायाव गोदान सरकार दानायाव UPPL निफ्रायनो MLA बिजाथि लानानै मेजरिटि लानानै जे जों किं मेकार जानो हागोन गिदिर स्टेजआव गाखोनानै लेक्सार होग्रा सोरबा प्रहलादनो सोरबा कास्टमोननो बिथांमोननिबो नामफोरखौ जोङो दिहुननो थांगासिनो दङ आरो बै बिनिफिसारिनि लिस्टआव बिथांमोननि नामाबो 2 लाखआव दङ होननानै जोङो खोनादों आरो बेनि प्रुफखौ जों बावैसोनि उनाव जों फारि रायजोफोरनो फोरमायगोन बिथांमोना गावसोर गिदिर लेक्सार होदोंमोन रायजोनो होननानै बिथांमोना गावसोरनो गावनि फेमिलिनो गावनि न'खरनो बिथांमोना दिनै साफा बिथांमोना लिस्ट होदों आरो जों खोनानो मोन्दों हाग्रामा महिलारि सारा थांनाय 5 बोसोराव बाथौ रिजर्ट आरो आर'नाइ आरो बिनि उनाव गौरां बिलियाव थानाय साखरि मावग्राफोर गावनि कर्मचारिफोरनो बिथाङा दरमाहा होनो हायाखैमोन जोङो मिरु लाइमोन गांखंनि जानानै नोंथांमोन बयखौबो BTC ओनसोल आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गिबियावनो नैबे मोजां सानजौफु समनि गाहाम हामलायथिखौ जासिहरबाय लोगोसे नोंथांमोन मिडिया प्रेसनि रिपर्टार नोंथांमोनखौबो जोंनि गाहाम हामलायथिखौ जासिनाय थाबाय जा नोंथांमोनखौ लेंहरनायनि मेन कारना जाहैबाय जे नोंथांमोना नुदों थांनाय साननैसो सिगां अर्थात गोबां माने बिथांमोना मोनबा गेरेन्टि होनानै गुबुन समस्थिफोराव थांनानै बिथांमोना गोबां बेबायदि चेक आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो माने फैसा होनायफोरखौ जों नुनो मोन्दों दा बिनि गेजेराव जों माखासे बाथ्राफोरखौसो दिनै नोंथांमोननि सिगाङाव जोङो बुंनो दिनै नोंथांमोननो नैबे मिडियानि गेजेरजों जों फोरमायनो नागिरदों मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिथांमोननि माखासे सामसानि जि लिस्ट बानायनाय जे बिथांमोना दिनै मा होनदों BPFनि न'खरसेयावनो साब्रै साबा मोननाय जि प्रुफ बे प्रुफ तथ्यखौ लानानै आङो माखासे बाथ्राफोरखौ बुंथिनो थाखाय लादों मानोना दिनै बिथांमोननि लिस्टआ जोंनाव फैदों माखासेखिनि लिस्टआ थांनाय 27 तारिखआव आं कमप्लेन खालायनाय बाथ्रा नङा बियो BPF कमप्लेन खालायनाय बाथ्रा बियो बबे BPFआ कमप्लेन खालायदों नोंथांमोना आं फरायथिनानै खोन्थानो नागिरदों जे मा होनदों 26 नं दारांगाजुलि ब्लक कमिटि BPFनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा होनदों बिथांमोननि CWC बिथांमोननि ओमेन दैदेनगिरि बिथांमोना कमप्लेन होदों जे जोंनि BPFनि सापर्टार बिथांमोना नेताफोरा न'खरसेयावनो साब्रै साबा 2 लाखनि IBS खौ माने सोनानै लादों आरो चेकखौ राननानै लादों होननानै बिथांमोना मा होनदों माखासे कमप्लेन बिथांमोना 27 तारिखआव होदों दा बे कमप्लेन बाथ्राया माने बेनो जे दिनै नैबे मोनसे बिथांमोननि मोनसे समस्थियाव बिथांमोना 100 जन बिथांमोना बेनिफिसारि सेलेक्ट खालायनानै बिथांमोना बेहाय गासिबो नामफोरा दङ दा बेहाय बिथांमोना कमप्लेन खालायनायनि जों नामखौबो थयथ' खालायनायबाय नोंथांमोना जुदि नंखाय सानदोंब्ला जे नैबे मानगोनां मा होनदों बेहाय रबित नार्जारिनि फेमिलिया गासै मोनबा अर्थात बिथांमोननि न'खरानो साबा लादों बिथाङा रबितआबो लादों रबितनि हिन्जावाबो लादों रबितनि हिन्जावनि बिनानाव सानैयाबो लादों आरो बेजों लोगोसे बिनि बियादै फिसायाबो लादों आरो बेबायदिनो मा होनदों जादब अधिकारी होनो बिथाङाबो मा होनदों बिथांनि फेमिलियाबो 6टा लादों गावजों लोगोसे 6टा दा दिनै बिथांमोना बुंदों जे दिनै माने BPF सरकार फैनाय लोगो लोगो जों रायजो राजानो जोङो आनएमप्लयिं मानसिफोरनो जोङो 2 लाख थाखा होगोन होननानै बिथांमोना बाथ्रा बुंदोंमोन नाथाय जों नुबाय बिथांमोना दिनै 2 लाखखौ रायजो राजानो होनो नालागे गाव गावनि न'आवनो रानलायलायनानै गाव गावनि गेजेरावनो गुलाय गुजाय जानायखौ जोङो दिनै नैबे प्रमान आकारै नोंथांमोननो रोखायै फोरमायथिदों आरो ओंखायनो आं दिनै नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों जे हाग्रामा महिलारि सारखौ जों बयबो सिनायगौ मिथिगौ बिथांखौ आं दिनै मोनसे नाम होनो सानदों जे बिथाङा मा होनदों थगायनायनि MA पास हाग्रामा महिलारि सारा मा होनदों थगायनायनि MA पास आरो बिथाङा थगायनायाव एक्सपार्ट आरो जि इउनिभार्सिटियाव खालायदों बिथाङा दिनै थगायनायाव एक्सपार्ट बेनिखायनो दिनै जोङो UPPL लाइमोन गांखंनिफ्राय बिथांनि नामखौ जोङो थगायनायनि MA पास हिसाबै जों बिथांखौ दिनै गुखुरा खालायदों मानोना दिनै नोंथांमोना साननानै नाय खालि थगायनाय आरो हाग्रामा महिलारि सारा जेब्लानिफ्राय सरकार सालायदों बे समनिफ्राय गोबां मानसिफोरखौ चिराङावबो जोंनि खालायबोखानाय सानथालि माखासे मानसिफोरनो जों जि हा होनो नागिरदोंमोन जि प्रक्रियाखौ जोङो लाबोनानै 95% प्रग्रेस खालायखाबाय
आरो बे 90% बिथांमोना एसे 5% लागायदेरनानै खामानि मावनानै हा फाट्टा होदों बे हा फाट्टाया टटेलि जोंनि फेरेंगा सार आरो प्रमद बर'नि नेतृत्व इउपिपिएलनि बे पाँचथा सरकारावनो खालामना फैखानाय बेखौनो बिथांमोना आदिबासि सान्थालफोरनो हा फाट्टा होदों होननानै दिनै बिथाङा फोरमायनो नागिरदों नाथाय नोंथांमोना मिथिगौ अन्थाइ खाम्फा गायसनदों फिथा हास'दों बे गासैबो प्रमद बर'नि नेतृत्वआवनो सेंसन जाबोजोबखानाय आरो बे बाथ्राखौ स्वयं मा होनदों हाग्रामा महिलारि सारानो गावनो स्पष्ट भाबै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनानै होदों दा ओंखायनो बिथांखौ जोङो दिनै स्पष्ट बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे बिथाङा बे समाव जेसेबांखि बाथ्रा बुङा मानो जेसेबांखि रायजोखौ मेगन खाथेनानै मेगन गुनु खालायनानै बिथाङा दोना मानो दिनै रायजो राजाया बुजिनो बाखि गैला रायजो राजाया मिथिनो बाखि गैला गासैबो रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफनि सायाव गाज्रि मोननायखौ फैबाय आरो नोंथांमोना नाय जे बे गाज्रि मोननायनि फिथाइया बिपिएफखौ जे गाज्रि मोनबाय बिनि फिथाइया फैगोन नैबे मा होनदों बिधान माने एमएलए इलेक्सनाव नोंथांमोना स्पष्ट बिनि रिजाल्टखौ बिपिएफआ नुगोन आरो मोनगोन आरो बेहाय नोंथांमोना साननानै नाय जे इउपिपिएल हिसाबै जोङो 15टा सिटआवबो जों 15टायावबो गेलेगोन आरो बिनि गेजेराव जों जेरैखि जाया 10टानिफ्राय 12टा मोनगोन आरो जोंनो आसाम सरकार दानायाव गोदान सरकार दानायाव इउपिपिएलनिफ्रायनो एमएलए बिजाथि लानानै मेजरिटि लानानै जे जों किं मेकार जानो हागोन बे दिनै नोंथांमोननि गेजेराव आं स्पष्ट खोथाखौ आं फोरमायखाबाय आरो मोनसे खोथाखौ आं खावलायबावनो नागिरदों जे नोंथांमोननि सिगां आं बेखौनो खावलायबावनो नागिरदों नोंथांमोना एमएलए इलेक्सननि जोबखांनायनि मास मोनथामनि उनाव बिपिएफ सरकारा बायगोन बे स्पष्ट खोथा आरो आं बे खोथाखौ दिनैबो बुंदों मानोना इउपिपिएल सरकारा फैफिनगासिनो दं रायजोफोर रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानांगौनि दरखार गैया दिनै बयबो प्रमद बर'खौ लुगैफिनदों राकेश ब्रह्म बिथांमोनखौ लुगैफिनदों मानोना दिनै प्रमद बर'नि नेतृत्व सरकारानो शान्ति परिबेशनि गेजेरजों खामानि मावो बयबो जनगोष्ठीनि सायाव अनलायनाय मोजां मोनलायनाय खौसेथिखौ जेब्लायबो हास्थायो आरो बेनो जाहैबाय प्रमद बर' दा हाग्रामा सार माने अशान्ति हाग्रामा सार माने थगायसुला हाग्रामा सार माने थगायनायनि एमए पास बुजिबायना दा बेखौनो नोंथांमोननि सिगां स्पष्ट भाबै बुंबाय आरो आं बेखिनिखौनो नोंथांमोना आं फोरमायबाय आरो बिथांमोना बे बेनिफिसारिफोरखौ गोबां नोंथांमोननो जोङो थयथ' होबावगोन आरो जों खोनानो मोन्दों बिथांमोननि जायफोरा गिदिर गिदिर स्टेजाव गाखोनानै लेक्सार होग्रा सोरबा प्रहलादनो सोरबा कास्ट'मोननो बिथांमोननिबो नामफोरखौ जोङो दिहुननो थांगासिनो दङ आरो बै बेनिफिसारिनि लिस्टआव बिथांमोननि नामाबो 2 लाखआव दङ होननानै जोङो खोनादों आरो बेनि प्रुफखौ जों बावैसोनि उनाव जों फारि रायजोफोरनो फोरमायगोन बिथांमोना गावसोर गिदिर गिदिर लेक्सार होदोंमोन रायजोनो होनो होननानै बिथांमोना गावसोरनो गावनि फेमिलिनो गावनि न'खरनो बिथांमोना दिनै साफा बिथांमोना लिस्ट होदों आरो जों खोनानो मोन्दों हाग्रामा महिलारि सारा थांनाय 5 बोसोराव बाथौ रिजर्ट आरो आर'नाइ आरो बिनि उनाव गौरां बिलियाव थानाय साखरि मावग्राफोर गावनि कर्मचारिफोरनो बिथाङा दरमाहा होनो हायाखैमोन जों खोनानो मोन्दों बिथाङा नैबे 2 लाख थाखाखौनो 2 लाख होनानै बे 5 बोसोरनि जिखिनि होनो हायै जिखिनि दरमाहाखौ दिनै बिथांमोना नैबे रायजोनि बेनिफिसारिनि फैसाखौनो बिथांमोना होदों होननानै जों खोनानो मोन्दों आरो बिनि लिस्टखौबो जोङो बावैसोनि उनाव जोङो रायजो राजानि गेजेराव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों फोरमान होगोन